ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि VCDC स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इनस्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय BPF बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने BPF देलेनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै UPPLनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों